थ' माने आङो बे सरखारखौ बुंनाया आबौफोर गाज्रि मोननांगौ बा मोजां मोननांगौ बा मा बेथ' जि सरखार बिनि सरखाराथ' फिसा दायथ' पुरन'यै सालायगासिनो दं आरो बिराद मोजाङै खालामगासिनो दं। आं जोंनि मोसानाय बा मोसानायनि गासैबोनि थाखाय अनदों बा मान बावदों सनमान बावदों बा सनमान होदों। बिनिख्रुइ देरसिन साबसिन आं मोनसे होनबावनो लुबैदों। दानि बेनि बे सरखारादि गथ' गथायफोरखौ अननानै सेंग्राफ्रा उन्दैफ्रा फरायनाय बा इखान सिखान खामानियाव बिसोरो सेंग्राफोर नोंसोर आवगायबासो जौगानो हायो। नोंसोरो आवगायबासो दावखोनो हायो। नोंसोरसो बिफां गाखोनो हायो। बिनि गेजेरावदि सुपार फिफ्टिखौ आं बिराद मोजां मोनो। सुपार फिफ्टिखौ होनायाव जोंनि गथ'फ्रा बिराद माने सिगांगासिनो दं। बिराद माने जेनेबा UPSC परिखा, एसिएस परिखा आरो IS परिखा नानान्था होनायफ्राव बेजोंसो एसे दा दावखोगासिनो दं। आं बेखौ लानानै आङो बुरि लेखा रोंथ्राबाबो मानोबा फरायनायनि थाखाय बिराद मोजां मोनो। ओमफ्राय जोंनि दिनाव गोदो हिनजावफ्रा बांसिन एथ' माबा गैया आरो आंहाथ' भायग'आनो मोजां नंखाया। बिमा बिफा गैयैनि फरायनो मोनैखा आङो। ओमफ्राय आं बे सुपार फिफ्टिखौ होनायखौनो बिराद धन्यबाद शिबखौ बिराद मोजां मोनो। माबायदि मोनदों आयं मान बावजानानै? गोसोआव माबायदि मोनदों माने आंथ' फिसौफोरसो लिंगोन आबौफोर सनाफोर जोंनि भायग'आव जोंनि बरादाव जोंनि खाफालाव बेबायदि जागोन बेबायदि मोनगोन आरो बिदि एथ' मोजां रंजा खुसियै जोङो बेबायदि BTC नि गाहाय चिफनिफ्राय बिदि आखाइ फाथिनानै आजावनो मोनगोन बा मान सनमान जोंखौ होगोन बा मान बावगोन जों बिदिबो सानहराखैमोन। आरो जोंनि गोसोआवथ' जेबो लुबैनाय थाखाया आरो जेबो लुबैनाय जोङो नाजावफेरनो मोनाखै। आरो BTC सरखारा चिफआ जोङो गोदो गोदायनिखौ गोसोखांनानै बिदि होदों बिराद मोजां मोनदों। जों बिमा हिसाबै बिबै हिसाबै जों बेफोरखौ आजावदों बिराद मोजां मोनदों। आरो बेनिफ्राय मोनसे खोथा गोदो गोदाय बिदि होननानै मिन्थियोबा जोङो गोदो गोदाय बिराद खस्थ'मोन। मोसाग्रा होनबानो लासिं सिं जायोमोन जोङो। बयनिबो सानथ्र'हायै निन्दा खोनासंनाङोमोन। बयनिबो सानथ्र'हायै निन्दा होनायखौ जोङो मोसेबनानै थानाङोमोन। जों मोसानाय होननाय बा मोसानांगौ बा मोसाथारनाय बिदिखौ जोङो परिसयखौनो होनो लाजियोमोन। मानो होनना बुंबा बयबो निन्दा होयोमोन मुगैयोमोन। नोंसोरखौ सोर बिहामजो लानो नोंसोरखौ सोर हौवाया लानो हाबा। ओमफ्राय गोदोनि दिनाव हाबा जायाबा रायजो जानो हाया थांनानै थानो हाया। मानो हाया? दानि नोंसिनि दिनाव दानि हिनजावफ्रा हिनजावबाबो हारसिं गसंनो हायो। खारन माबा मोनसे मैगं फाननो हागोन माबा मोनसे ना बेदर फाननानै फायखारि बेफारि जानानै जानो हागोन। खिन्थु जोंनि बै समावथ' बिदि नङा। बेसेबां मायथाइयाव दिल्लीयाव मोसाहैदों? जोङो 1957आव जों बागुरुम्बा मोसानानै फार्स्ट प्राइज मोनबोदों। साबेसे दंमोन नोंसोरो? जोङो बुरजा दंथारो। माने जोंनि गामिनि क्रिस्टि पार्टि दंखायो नालाय गामिनि मास्टारनि फोरोंनाय दैदेननायाव। ओमफ्राय बे समाव जोङो माने गामिनिया थोआ आरो एफा गिदिर नोङो दिल्लीनि पार्लामेन्टनि स्टेजाव मोसानांगौआथ' बुरजा नांगौ। 22 जन हिनजावफोर नांगौ आरो दामग्रा देग्रायाबो दस्रानिफ्राय फैदेरनाय बिदिजों जोङो बिराद बुरजा थांनाय जादों। ओमफ्राय जोंखौ जोंनि माबायाव जेनेबा गामिनि ग्रुप लिडार कालसारनि ग्रुप लिडार दंखायोमोन मोसाग्रानि आदा जगेन ब्रह्म। बेनिफ्राय मोसानायनि ग्रुप लिडारा आदा प्रसेनजित लांदों जोंखौ। ओमफ्राय माबानि पाब्लिसिटि डाइरेक्टरा रद्रु बरुवा लांदों जोंखौ शिलंनिफ्राय। बे समावथ' शिलंआवसोमोन नालाय। बेनिफ्राय बिदि लांनानै जोङो हजोंहाय सौहैनानै बिदिनो गोबाव थानांहैदों। आरो गोदोथ' जोङो गुवाहाटिसिम। धुबुरि ट्रेनजों थांनांगौ। ओमफ्राय गुवाहाटिनिफ्राय अल आसामनि ट्राइबेलफोर गासिबो रिजार्भेसन जाखाजोबनाय। ओमफ्राय गोदो गारि फिसाजों जोङो लखनौसिम थांबाय। ओमफ्राय लखनौनिफ्राय गारि गिदिर थांनांगौ आरो गारि गिदिराथ' बावाखै जोंनाव फैनाया। ओमफ्राय लखनौनिफ्राय जोङो गारि गिदिरजों थांनायाव सानसे जों ओंखारनानै स्टेसनाव राननांहैयो। ओमफ्राय स्टेसनाव जोंखौ जायनो बेनो आर्मि अफिसारबाबो माबाबो थांलाय फैलाय नायो आरो दख'ना गाननाय आरो खाम जथा लानाय खामफोरखौ। बेनिफ्राय जोंखौ मा खालायो, बर'खौनो होना, बर'खौ मिन्थिया आरो नेपालि माबा मनिपुर नागा लुसाइ होनै होनै थाङो आरो बिदिनो नायफैयो आरो फैफिननाय मा जाथि जाथाव बेबायदि आरो जोंथ' बे समाव हिन्दीबो रोङा जेबो रोङा। खेबबेसे थाङामोन नोंसोर दिल्लीयाव? हा? खेबबेसे मोसाहैयो? खेबबेसे माने फार्स्टआवथ' बेखौ मोनबोबाय। ओमफ्राय बिनि 1956आव जों उन्दै उन्दै बे समाव जोंनिख्रुइ देरसिनफ्रा माइ गायनाय मोसाहैदों। माइ गायनाय मोसाहैनायाव बिसोरो सेकेन्ड प्राइज मोनबोदों। ओमफ्राय बिसोर सेकेन्ड प्राइज लाबोनाय ना बिसोरखौ ग्रुप लिडार हिसाबै लांनाया, गामिनि ग्रुप लिडार जानानै लांनाया गुमै चक्रमणि ब्रह्म। आरो बेनिफ्राय माबानि मोसानायनि क'क्राझारनि ग्रुप लिडार जानाया माबा लांदों आरो गुमै मदाराम ब्रह्म, कमल कुमार बिफा, बिनि फिसाजो रानि गुनि होननाय, बिसोरबो मोसाहैफादों लांफादों। बेनिफ्राय बिसोरखौ लांनाया पाब्लिसिटि डाइरेक्टरा बिसिसर चौधुरि लांदों आगयना आरो बेनि उनाव 1950 माबायाव 58आव जोंखौ रेलवे डिपार्टमेन्टनि लांफैदों। बे समाव जोङो लेखा फरायै रोङै जाम्बि गोजाल' सयजन थांदों। फरिखा खाथि होननानै रावबो हगारा। ओमफ्राय बेहाय लांनायाव जोंखौ रेलवे डिपार्टमेन्टनि मा नाम जों मिथिया, महन्त टाइटेल लांदों आरो बेवहाय आङो उन्दैसिन आंनो। ओमफ्राय बिदिनो गाननाय जोमनाय जोंनाथ' गोदो खानायफ्रा गोलाव गोलाव। बेनिफ्राय जोंखौ बे समाव माबा भारत माथा खालायदों आंखौ। ओमफ्राय भारत माथानि फट'फोरखौबो जोङो मोसाग्रा होननो लाजियो नालाय जों लाबोआखै। ओमफ्राय सम्भब दाबो बे माबायाव रेलवे डिपार्टमेन्टनि मिउजियामफ्राव मोननो हागौ दाबो बे फट'खौ, माने भारत माथा जानायखौ आरो। ओमफ्राय भारत माथा जानाय रेलवेनि जोंखौ लांबा माबाया मा होनो झालुबारि नङामोन, मालिगावमोन। बे मालिगावआव माबा पेरेड गेलेनाय फोरोंहैग्रोदों जोंखौ। ओमफ्राय पेरेड गेलेनाय फोरोंहैनानै बेनिफ्राय जोङो जेबो रोङा, बिदिनो ट्रेनिं सेन्टाराव नालाय जोङो हारसाबो रोङा, थाम्फै अरनाय माबा अरनाय बेसेबांबा गयनि जौसिनावसो जाहोनाय भारत माथायाबो। ओमफ्राय हाजार हाजार बिघा माबायाबो अल इण्डियानि ट्रेनिं सेन्टार। ओमफ्राय दाना थाम्फै अरबाबो मोदोम सोमाव मोना नालाय खालि बे फोरोंनाय समाव बिस्राम होनबा ओरै ओरै जालाबायनो मोननायखौल' माला जाबावनो बिस्राम होननो नंलायलायग्रामोन आरो। दिल्लीनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगायाव नि अनगायै आं बेखौनो दा खिन्थागोन, माने आरो 59आव जाखो नामा बावबाय आं बेखौ, खिन्थु फिल्म ससाइटि लांफैदों जोंखौ। दिल्लीयावनो? दिल्लीयाव नङा, फिल्म ससाइटिया फार्स्ट लांबाय लखनौआव। ओमफ्राय लखनौआव जोंखौ आदा माससो दोनहैदों, गावसोरनि फिल्म शुटिं खालायग्रा इरिग्रा बिदिनो बेरायहैबाय। ओमफ्राय जोंनिफ्राय मोसानाय मेथाइ खननाय बेफोरखौ दानस्लाय दानस्लाय लादों आरो। बेनिफ्राय ओमफ्राय लखनौनिफ्राय आरो पाटनायाव दोनफैदों, पाटनायाव लाबोबाय। पाटनायावबो बे शुटिं खालायग्रा इरिग्रायाव माबाय। ओमफ्राय थानाय जानाया रबिन्द्र भबनाव दोनदों आरो पाटनायाव। गोबां बाथ्रा दङ। ओमफ्राय औ। दिनैनि समाव आबै नोंसोरखौ जिहेथु बिटिआर होदों, लोगोसेनो रांनि अनसुंथाइ होदों, बे सरखारखौ मा बुंगोन? बे सरखारखौथ' माने आङो बे सरखारखौ बुंनाया आबौफोर गाज्रि मोननांगौ बा मोजां मोननांगौ बा मा, बेथ' जि सरखार बिनि सरखाराथ' फिसा दायथ' पुर्नयै सालायगासिनो दं आरो बिराद मोजाङै खालायगासिनो दं। आं जोंनि मोसानाय बा मोसानायनि गासिबोनि थाखाय अनदों बा मान बावदों, सनमान बावदों बा सनमान होदों। बिनिख्रुइ देरसिन साबसिन आं मोनसे होनबावनो लुगैदों। दानि बे सरखारादि गथ' गथायफोरखौ अननानै सेंग्राफ्रा उन्दैफ्रा फरायनाय बा इखान सिखान खामानियाव बिसोर सेंग्राफोर नोंसोर आवगायबासो जौगानो हायो, नोंसोरो आवगायबासो दावखोनो हायो, नोंसोरसो बिफां गाखोनो हायो। बिनि गेजेरावदि सुपार 50खौ आं बिराद मोजां मोनो। सुपार 50खौ होनायाव जोंनि गथ'फ्रा बिराद माने सिगांगासिनो दं, बिराद माने जेनेबा UPSC फरिखा, SS फरिखा आरो IS फरिखा नानान्था होनायफ्राव बेजोंसो एसे दा दावखोगासिनो दं। आं बेखौ लानानै आङो बुरि लेखा रोंथ्राबाबो मानोबा फरायनायनि थाखाय बिराद मोजां मोनो। ओमफ्राय जोंनि दिनाव गोदो हिनजावफ्रा बांसिन एथ' माबा गैया आरो आंहाथ' भायग'आनो मोजां नंखाया, बिमा बिफा गैयैनि फरायनो मोनैखा आङो। ओमफ्राय आं बे सुपार 50खौ होनायखौनो बिराद धन्यबाद, शिबखौ बिराद मोजां मोनो। माने बिदि खालायनाया माने बिराद साबायखर। आरो बिदि खालायदों बिनिख्रुइ आरो आं बे मोसानाय मान बावनाय मानाय जोंनि थाखायल' मान मोननायखौथ' आं बिदि खुसि जानानै एथ' देरगानो नाङा, आंहा बेखौ देरगायो आरो सुपार 50खौ आं बिराद देरगायो। गथ' गथाया जाहाथे राम रामै जै जै बिदिनो जौगाबाय थाथों, हारिया बिदिनो साबसिननिफ्राय साबसिन जालांथों, आरो नोंसोरबो बिदिनो मोजांनिफ्राय मोजां मावलांनो हाथों, आरो नोंसिनि साननाय हनाया बिदिनो बांसिन बारायबाय थाथों, बिदि आरो। नोंथां आगर एरनायाव नोंस्रा बान्थाबो मोननो हादों, जिहेथु भारत हादरनि मेप नोंथाङा भारत हादरनि मेपखौ आङो ओरैबायदि हावस जादों। बर' साहित्य सभानि बिराद गिदिर जादोंना सिलभार जुबुलि, बेवहाय आङो खिन्थु बेखौ एरनाया फिसा साबानि उनाव एरदों आङो। फिसा साबानि उनाव फिसा सासेया आंना जिरायनोल' रोंदोंमोन, मानबायबायमोन आरो। बेवहाय आङो बारा गोबाव नाङाखै दे हावसजों 15 दिन लादों। ओमफ्राय आङो बेखौ एरनानै बे स्टराव दोनहैनायावबो प्राइज मोनबाय। ओमफ्राय कलकातानिफ्राय सासे मारुवारिया आंखौ फैनानै नुनानै नेबाय थादों, बेखौ आङो ड्रयिं रुमाव साजायग्रायाव दोनगोन, गाज्रियाव बाहाया, आंनो फानहरदो होननानै। ओमफ्राय आं बुंबाय, सार आं बेखौ फाननो थाखाय बानायाखै, बे आंनि जिबननि स्रिमिथि आरो आंनि हारिनि फिसा फिसौनि बे स्रिमिथि मोनसे सिन, बेखौ होनदों आरो आङो। बिदि माबानानै ओमफ्राय फानाखै आं। ओमफ्राय दासिम दं, ओमफ्राय फुराना जाबाय, दासिम दङ, एरदों आङो बिराद गोरलैयैनो एरदों। ओमफ्राय आंनि बोराया आंखौ बिराद दानाय लुनाय आग्रह हिसाबै बे मेपखौ आखिना होदों। खिन्थु आं लेखा रोङाबाबो आग्रहजोंनो बिराद मोजाङै आङो स्टेट बसायलाबायलांदों। आरो आंनाव एसे मारैबा मारैबि आं लेखा फरायाबाबो आङो दा एसामिस बे पेपारफोरखौ आं फुरा नायो, आरो आं बर' मिडियामनि देब'नागिरिखौ आं फुरा फर फरायो। आङो बिराद माने बिराद दुखुजोंनो आं रोंदों आरो। आं बिमा बिफा गैयैनि आं उन्दैनिफ्राय एकदम माबा जाथि बंसनाव देरनाय, ओमफ्राय बिदि जानानै आं फरायनो गोसो हावस जानाय। ओमफ्राय आं बेफोरखौ दा बोरैबा बोरैबि बिराद मोजां आङो हाबाय। ओमफ्राय आङो बेखौ मावदों आरो। आबौफोर नोंसोरबो जाहाथे साबसिनफोर साबसिन बोखोबाव, साबसिनबाव साबसिन देरगा। ओमफ्राय आङो इसोर अननायाव आं लेखा रोङाबाबो आंनि फिसाफोरखौ माने एसे बुरजा बुरजा फोरोंनो हादों आरो फिसाफोरखौबो।